Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा बे भिडिअ जाबाय A to Z सिलेक्शन प्रसेसनि सायाव डिसकास खालामगोन। गोबां कन्फ्यूजन कमेन्ट्स फैगासिनो दङ मानोना मैक्सिमाम भिडिअखौ फुल नायाखै ओके बेयावनो आन्दायदों स' बेखायनो रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिमना एसे टाइम हो अब्लानो नोंथांमोनाहाय गासैखौबो बुजिजोबनानै एप्लाइ खालामनो हागोन। स' डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो भिडिअखौ स्किप खालामनानै स' बेखायनो आन्दायगासिनो दङ आरो एक्सएनडिबिफोरा बबे पोस्टआव एप्लाइ खालामनो हागोन माबोरै खालामनो हागोन बिनि सायाव डिटेल्स दङ आरो रिजार्वेशनआ बबे पोस्टआव मोनदों बिनि सायाव कभार खालामगोन। स' बिनिफ्राय गोदान केन्डिडेट्स एबा फ्रेश केन्डिडेटफोरा बबेयाव हागोन आरो रिजार्वेशन माबोरै दङ एसटिपि खथायाव बिनिफ्राय एक्सएनडिबि जों बेखौ डिसकासखौ खालामगोन। गोबाव खालामा जों थांनि फै अफिसियेल वेबसाइटआव जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम साख्रिनि आरो गभर्नमेन्ट स्किम्सनि बागै स' नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन। एन्ड बिनिफ्राय नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामनो हागौ खालि आसाम पुलिसनिल' भिडिअ दं होननानै दा बाथ्रा जाबाय आसाम पुलिसाव सोलिगासिनो अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय एडिआरइ नोंथांमोना 20 अक्ट'बर उनावहाय मोननायनि चान्सआ दङ स' नोंथांमोना नेथ'दो आरो बे पस्टआ 15,000नि खाथियाव थागोन एडिआरइआव ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4आव स' बेखौ दोनथ'बाय दानिया जों थांसै आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव। दा जोङो फार्स्टआवनो डिसकास खालामसै बेनो जाबाय नोंथांमोननि नाम्बार 1आव दङ ग्रेड 4 पस्टआव स' बेयाव मिनिमाम फरायनाया जाबाय क्लास 6 पास बेनिफ्राय क्लास 7 पास बेनिफ्राय नोंथांमोननि क्लास 8 पास नोंथांमोनाहाय बेयाव हागोन। स' नोंथांमोना हागोन लोगोसे आरोबाव 10 पासआबो नोंथांमोना एचएस एलसी पास एबा 10 पास बेनिफ्राय एचएस पास बे नोंथांमोना बेसिम हागोन। स' दायो जोंहा ग्रेड 4 हिसाबै डिग्री पास खालामनो हाया सिदा बाथ्रा जाबाय क्लास 6 पासनिफ्राय नोंथांमोना एचएस पाससिमल' खालामनो हागोन। दा जायफ्रा ग्रेड 4आव एप्लाइ खालामनो नेगासिनो दङ क्लास 6निफ्राय नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामथारनांगोन अब्लासो ग्रेड 4आव हायो। स' बेनिफ्राय बे ग्रेड 4आव साख्रि मोननो दा माबायदि सिस्टेमाव सिलेक्शन खालामगोन दा जों बेखौ नायगोन। बेयाव एग्जाम गैया खालि स्किल टेस्ट दङ 50 नाम्बारनि स्किल टेस्ट दङ संनाय खावनाय टेस्ट एबा खामानि मावनाय टेस्ट थ' बेयाव पास जाबानो नोंथांमोननि डाइरेक्ट साख्रि जागोन। स' बेयाव जेबो रिटेन एग्जाम गैया आरो खारनाय बारनाय फिजिकेल टेस्टबो बेयाव गैया। दा बाथ्रा जाबाय ग्रेड 4आव एक्सएनडिबिनि थाखाय रिजार्वेशन दं ना गैया स' बेयाव एक्सएनडिबिनि थाखाय रिजार्वेशन गैया बेनिफ्राय एसआइआवबो गैया बेनिफ्राय कमान्ड'आवबो गैया बेनिफ्राय नोंथांमोना जायखिजाया ड्राइभार पस्टआवबो गैया। बाथ्रा जाबाय एक्सएनडिबि हिसाबै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जेनेरेल हिसाबै नाथाय नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा बेयाव रिजार्वेशन गैया। दा एक्सट्रा होनोबा एभि कनस्टेबल इउबि कनस्टेबलाव बेयाव 2% दङ अब्ला 78नि खाथियाव भेकेन्सिया दङ नोंथांमोना बेयावसो एक्सट्रा स्पेशल कोटा मोनदों। स्पेशल कोटानि थाखाय एभि इउबि कनस्टेबलावल' मोनदों नाथाय गुबुन पस्टआव नोंथांमोना मोननाय नङा। स' बेनिफ्राय एक्सएनडिबिआर सार्टिफिकेट थानांगोन बेखौहाय आपल'ड खालामनांगोन नोंथांमोना प्रुफ हिसाबै बेखौ आपल'ड खालामथारनांगौ आरो बेखौहाय दा सोरनि रेसपन्सिबिलिटि दङ बेखौ मिथिया नाथाय गाइडलाइन्सआव बुंनाय बादिब्ला आसाम पुलिसनिफ्राय इसु जानाय बेखौहाय नोंथांमोना नांथारगोन होनना बुंदों आरो बेयाव थाबासो नोंथांमोनाहाय एक्सेप्ट जागोन। दा एक्सएनडिबिनि थाखाय बैसो 18निफ्राय 30 इयार्स बेयाव खारनाय बारनाय नोंथांमोना गासैबो दंजोबो। दा नोंथांमोननि रानिंआ जाबाय 3200 मिटार्सखौ नोंथांमोना खारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्सखौ खारनांगोन अके गासै पस्टआ नोंथांमोना 78 नोंथांमोना बेनि खाथियाव दङ। स' नोंथांमोननि एग्जाम बेनिफ्राय नोंथांमोनाहाय ओरैबायदि जागोन बे 78नि खाथियाव केन्डिडेटआ बाराबा जानो हागौ बेखायनो काट अफ बाइसआव नोंथांमोनाहाय जायनि मोजां नाम्बार मोनो बिथांमोना साख्रि मोनगोन बे 2% रिजार्वेशनावहाय। स' बिनिफ्राय एसआइआव कमान्ड'आव नोंथांमोना रिजार्वेशन मोनाखै अके स' बेयाव मोननाय जायासै ग्रेड 4आवबो मोननाय जायासै खालि एभि कनस्टेबल बेनिफ्राय इउबि कनस्टेबलाव स' नोंथांमोना मोननो हादों। देन बेनिफ्राय जाबाय गोदान केन्डिडेट्सफोरनि फैबाय बेनो जाबाय फ्रेश केन्डिडेट स' नोंथांमोननि फ्रेश केन्डिडेटआ नोंथांमोना मिनिमाम 10 पासआ जाबाय नोंथांमोना एबि कमान्ड'आव खालामनो हागोन अके एबि कमान्ड'आव 10 पासआनो जा एचएस पासआनो जा डिग्री पासआनो जा नोंथांमोना खालामनो हागोन नाथाय बैसोआ नोंथांमोना गोरोबनांगोन बेनो जाबाय बैसोआ स' 18 इयार्स मिनिमाम देन 18 इयार्सनिफ्राय जोंनि एसटिआ 26 इयार्सबा नोंथांमोनाहाय एबि कमान्ड' बेटेलियनावहाय खालामनो हासिगोन। एन्ड फिन खनसेबाव एबि कनस्टेबल दङ बे एबि कनस्टेबलावबो 10 पासनिफ्रायनो खालामनो हागोन 10 पासआनो जा एचएस पासआनो जा डिग्री पासआनो जा नाथाय बिनि बैसोआ बारा दा बिनि बैसोआ बारा 18निफ्राय 30 इयार्ससिम बेयाव नोंथांमोना हागोन। आरो लोगोसे इउबि पस्टआव खालामनोबा स' जायफ्रा इउबि पस्टआव खालामनो सानदों नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामनाय जाथारनांगोन नोंथांमोना मिनिमाम 10 पासआ इउबिआव हाया आरो जायफ्रा डिग्री पास नोंथांमोनाबो इउबिआव हागोन। एन्ड एचएस पासनि चान्सआ जाबाय एचएस पासआ नोंथांमोना मोननै पस्टआव खालामनो हायो बेनो जाबाय एबिआवबो खालामनो हागोन बेनिफ्राय इउबिआवबो नोंथांमोना बोथ साइड एप्लाइ खालामनो हागोन आरो बैसो दङबा एबि कमान्ड'आवबो नोंथांमोनाहाय बेयाव खालामनो हागोन अके। एन्ड बेनिफ्राय ड्राइभार स' बेनिफ्राय ड्राइभार पस्टआवबो 654 भेकेन्सि दङ बेयाव फिजिकेल टेस्टआ सेमानो दङ 3200 मिटार्सआनो दङ एभि इउबि कनस्टेबलजों गासैबो सेम एग्जामाबो सेम नाथाय पस्टआल' ड्राइभार
एन्ड बेयाव नोंथांमोना 10 पास खालामनानै LMB लाइसेन्स थानांगोन ओके स्मार्ट कार्ड जाथारनांगोन अब्लासो स' बेयाव नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे सेलेक्शन प्रसेस बेनिफ्राय APRO खालामबा नोंथांमोना साइन्सनि जानांगोन HS पास जानांगोन अब्लासो नोंथांमोना UB पोस्टआव APRO नि आन्डाराव खालामनो हागोन नाथाय राइडार मेसेन्जाराव नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स LMB थाबानो नोंथांमोनाहाय आर्ट्सनाबो खालामनो हागोन स' बे गासैबो क्लियार जाबाय स' बेनिफ्राय जोबनो फैबाय नोंथांमोननि SI तो SI पोस्टआव ओरैबायदि दङ UB होननाय मोनसे SI दङ बेनिफ्राय AB होननाय मोनसे SI दङ बे ABया जाबाय कमान्डो SI आरो बेनि रानिंआ 4.8 खारनांगोन नाथाय UB ना 1600 मिटारल' खारनांगोन स' एग्जामा मोननैबो SI नि एग्जामनि थाखाय समान बेनो जाबाय 100 मार्क्सनि एग्जाम जागोन ओके एन्ड बेनिफ्राय 2 घन्टा टाइम मोनगोन एन्ड स' 1/2 नेगेटिभ मार्किं दङ आरो बेयाव एग्जाम पास जाबासो नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्टआव लांहरगोन आरो एग्जाम पास जाबासो नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्टआव लिंहरगोन एन्ड नाथाय AB UB कन्स्टेबल गासैबो कन्स्टेबला फार्स्टआवनो नोंथांमोना फिजिकेल टेस्ट जागोन बेनिफ्रायसो एग्जामाव नोंथांमोनखौ लांनानै स' नोंथांमोनखौहाय साख्रि होनाय जागोन एन्ड बेनिफ्राय AB कमान्डो बेटालियन कन्स्टेबलाव एग्जाम गैया ओके एग्जाम गैया खालि नोंथांमोनखौ साइक' टेस्ट लागोन आरो बे साइक' टेस्टआव पास जाबानो नोंथांमोननि काट अफ वाइसआवहाय साख्रि जागोन आरो बे काट अफआ डिस्ट्रिक्ट वाइसआव थांनाय जागोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि A to Z डिटेल्स जायफ्रा कनफिउज जादोंमोन नोंथांमोना बयबो क्लियार जाबाय